पियास बानलु गोरान थाइनै एवग्रोनानै लाबाय। आलु बिलाहि दावदै दैथाम होनानै एवसाबलायनोसै। सामब्राम गुफुरखौ दाहायसो होगोन। आलुखौबो हाखानानै लाबाय। बिलाहिखौबो थाइब्रै हानानै लाबाय। दावदै दैथाम, खायलें हुदुमिनि दैसे, कयलारनि लकेलनि दैनै, थेफुलिनि दैसे, बाथावरिनि दैसे। गख'नो हानाय नङा, बिनिखायनो दैथाम जाना होनोसै। पियासखौ एवखांनानै आलुखौबो होबाय। एसे मोजां एवग्रोना लानि आलुखौ, बिनि उनावसो बिलाहिखौ होगोन। आलुखौ दसे गोबाव एवखांबाय, बिलाहिखौबो होनोसै। बिलाहियाबो आलुआबो मोजां मोनबाय, दावदैखौबो होनोसै। दावदै दैथामखौबो होबाय, मोजाङै मिक्स खालामना होनोसै। मोनबाय बरियानो। दावदै दैथामखौबो मोजाङै मिक्स खालामनानै होबाय, खांनोसै।